गाइसमोन नै आङो दिनै फाइनालि सलारनि गेजेरजों जुखाम बारियाव दै होबाय गाइसमोन। ओरैबायदि मोजां ओरैबायदि सुन्दर सलारनि गेजेरजों जोङो दै जगायनो हायो। गोसो बायदि नोङो खेथि मावनो हायो, गोसो बायदि नोङो दै होनो हायो आरो गोसो बायदि नोङो सान्दुंनि पावारनि गेजेरजों नैबे सान्दुंनि दुंनायनि गेजेरजों मथथे नोङो गोसो बायदि नोङो आबाद फोथाराव दै होनो हानाय केपासिटि जायो। ओरैबायदि मोजां माने गोसोखौ माने गोजोननाय मोनदों। सलारनि गेजेरजों माने दै होनो हायोब्ला नोंहा थाखा फैसाया सेभ जायो आरो गोसो बायदि नोङो खेथिखौ दिहुननो हागोन, गोसो बायदि नोङो मावनो हागोन। दैयाबो माने बिराद स्पिड मोजां गयो। नोङो थावनि बा हन्डा बाहायोब्ला फैसाया सानसेयाव मथथे हमनानै नोंहा 500 गखाथारगोन आरोखि थाव बायनांगौआवनो। आरो बिनि गेजेराव ओरैबायदि मावो, ओरैबायदि माने खुन्था दोथाबजोबनांगौ जाथारो। नाथाय बे सलारनि गेजेरजों मेचिन बाहायोब्ला नोंथाङा नै जेबो मावा, जेबो होनाङा, माने हारसिंनो माने दलद गबाय थायो आरोखि गाइसमोन। आं माने बिराद मोजां मोनदों बेबायदि। आरो कारेन्टनि गेजेरजों बाहायबाबो बिराद मावो, गुदु मावो। खिन्थु बेबायदि सलारनिजोंबा माने जेबो मावाखैबो आरो मेचिना आराम लासै हारसिंनो गबाय थायो। गोसो बायदि नोंथांमोना बेबायदिनो आबाद फोथाराव खेथि मावनो थाखाय जोङो फाइनालि दै होनो थाखाय जोङो मेचिन बाहायथारनांगौ जायो। आरो मेचिन नङा सारा जोङो गोरान खेथिखौथ' मावनो हाया। आरो गोरान खेथि मावनो थाखाय जोङो थारैनो दै होथारनांगौ जायो गाइसमोन। दै होआब्ला जोङो फिथाइखौ मोननो थान, फसलखौ मोननो थान। आङो ओरैबायदि खेथि मावदों देग्लाय बोसोरावसो आं प्रथम खेथि मावनाया। देग्लाय बोसोरावसो आङो नायजेनदों माबायदि गोरान खेथिया। खिन्थु ओरैबायदि हार्ड वार्क खालामनांगौ, ओरैबायदि खस्थ' खालामनांगौ गाइसमोन। बेयाव नोङो एम्फौ जानायनिफ्राय लानानै बा हासारनिफ्राय लानानै दंफां देरैनिफ्राय लानानै बा फिथाइया माबायदि थायगोन बेबायदि सिस्टेमखौ लानानै बे हालोदखौ नायनानै नोंथांमोनहा मा समाव दै होनांगौ, मा समाव एम्फौनि मुलि सारनांगौ, मा समाव बा हासार होनांगौ, बेफोरबायदि अनेक प्रसेस दं मोनसे बेफोरखौ होफुंजोबनो हायोब्लानो नोंथाङा फसलखौ मोनगोन। आरो फाइनालि लास्टाव मोनसे आं बुंनो लुगैदों, जोंनो हासार होसेयावबो मुलि होसेयावबो नोंथाङा जुदि दै होनो हायाब्ला बे खेथिया साक्सेसफुल जाया। माने आं बेखौ डाइरेक्ट आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं सेयार खालामहरबाय बा बुंबाय। बिनिखायनो नोंथांमोना थारैनो जोंनो दैखौ गोनांथिथार। जों खेथि मावनो थाखाय जोङो दैखौ गोनांथिथार। ओरैबायदि फिथाइया बरिया थायो। दै होनो हाथारनांगौ आरो गाइसमोन। दैयासो मेन। दै नङाब्ला जोङो गावनि हमनानै ला जोंबो दै नङाबा थांनानै थानो हाया बा जौगानो हाया। बिसोरबो दंफां लाइफाङाबो माने दै मोनाब्ला फिथाइया थाया। बेबायदिनो आरो गाइसमोन। ओंखायनो आं दिनै ओरैबायदि खस्थ' मोनबाय, माने हन्डा बायबाय आङो। हन्डा बायनानै माने थावखौ बेसेबां सोनानै बेसेबां दै सारबाय थानो, सानफ्रामबो नांथारगौ। दैयाथ' माने जोंहा मा होनना मेसें बोथोराव एसे एनैजों जाया। ओरैबायदि दै सोबथाबो बाब नों खर' गुदुं जागोन। ओंखायनो आं माने बेखौ साननानै माने सलारखौनो लास्राबाय आरो गाइसमोन। नोंथांमोनाबो हायोबा सलारखौ सलार लायोबा माने बिराद मोजां। गोसोबायदि खेथि मावनो हायो। जोङो मा होनना बुंगोन, आजिखालिथ' साखरि बाखरि मोननो थान। बेनिखायनो नोंथांमोनाबो हायोब्ला खेथि मावनानै एसे एनै मोननाय बेखौ लानो थाखाय थारैनो सलारखौ लाबानो जाबाय। सलारनि गेजेरजों नों गोसोबायदि दै होनो हायो। दैखौ माने नांगौसेबां होनो हायो। आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव सेयार खालामनाय जाबाय। आरो हाजासे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजआव नोंथांमोना नायदोंबा फल' खालामना हो। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।